गामियाव फैदों दान्दिसे फिसा खामानि थानायखाय फिसा खामानि माने गिदिरानो फिसा नङा एला फिसा खामानि नङा थांग्रोनि बेलगुरि गामियाव मा खालामदों नानि नोंसोरो मा थाखोआव फरायो नोंसोरो देबु ओरै फै आङो 3 थाखोआव फरायो थाखो 3 नोंलाय आंबो मा नाममोनलाय देलाय खोन्थादो नों आंना जिबिना मुसाहारि आंना ललिता मामोन ओमफ्राय बबे स्कुलाव फरायोमोन नोंसोरो फदबिलियावहाय ओमफ्राय मास्टारफोरनि नामखौ मिथिगौ ना मिथिया नों आं सासेल' मिथियो सासेल' मिथिगौ सार गोदान ओमफ्राय मा नाम सासे सारनिखौ मिथियो मा नाममोनलाय सासे सार हेडनि नामा सन्दिसर ओमफ्राय आरो सासे नालाय सार मनज नों सार सन्दिसरा नोंसोरखौ अनगोना अना अननानै मा होनना बुङोमोन खोन्थालाय माब्रै खोन्थायोमोनलाय सार सन्दिसरा बुयोमोन बुवा माथो मैया बुजादों ए फरायनो हायाखैमोन नों 1 2 3 4 खौ होननो रोङाखैनो माथो नोङो रोंदों दा 1 2 3 खौल' फरायो माखौथ' फरायहोयो होमबा ओरै फैब्रा खाथियाव फै माखौ फरायहोयोमोनलाय हो माखौ फरायहोयो ABCD माखौ माब्रै दे फरायलाय दे खनसे दे फराय दे मिनिनाङा दे फराय दे नों हाखायो दा ओमफ्राय न'आव फरायगोन ना फराया नोंलाय फरायो ए नों माथो मैया थांनाय हराव मैया माथो फरायनो नोंना मामिया नोंखौ खोमा खेबदोंनो नंगौ दा बाबायाबो बुदोंनो माथो नोंखौ बाबाया बुदों ए मामिजों सोरबा जानानैथ' नोंना हाथायानो बायजोब्बाय बिनिया हनै दा नोंनालाय बोरै नोंना लेखा फरायगोन ना फराया फरायो बबे स्कुलाव सानैबो एखे स्कुलावनो दा ए मा गामिमोनलाय नानि नोंसिनिया मा गामिमोन बे गामिया रा फदबिलि सालबारि माथो आच्छा नानि मोना नै फदबिल नामा गामियावहाय लाजिदों मैयानो नै खोन्थाखाबाय दा नों दुस्थ' खालामनाय हाथायखौलाय जासे सोरबा जादों दालाय मामिया बुखादों दा नोंखौ ओमफ्राय गाबोन स्कुलाव थाङो ना थाङा नोंसोरलाय थाङो दा थाङाबा ए ओमफ्राय मा ओंख्रि जायामोनलाय आङो अमा बेदरजोंसो जादों बा मेजेमखौल' जाखायो दा नोङो माखौथो मोदोम ए मोदोमखौसो आं सानदोंबा मेजेमखौल' नोगोद जाखायोलै बे नानिया सानदों आङो नोंलाय आहा जोगोनारजों आयौ जा गोथावखा बिनो दंना गैलाथ' जाहैनोसै आंबो गामिनि गथ'फोरना बिसोरजों एसे दान्दिसे रायलायदोंमोन मोजां गाज्रि फैदों एसे बे गामियावहाय दै गैया ओमफ्राय दैनि ओरैबायदि प्रब्लेम ना मोनसे जल जीवन ना मा मोनसे दै JMJनि दै राननाय दंना सरकारनिफ्राय बा माबा मोनसे होनाय दासिमबो कमप्लिट नङा बे गामियाव ओरैबायदि दैनि प्रब्लेम ओमफ्राय सार दावराव देख्रेब सारा मैयानिफ्राय होफैनाया जोंबो मैया हास्लाबाखै फैनो दिनै हाखु दाखु सार दावराव देख्रेब लिंहरनायखाय जों फैदों गामिनि माबाना बियो ओरैबायदिखा गामियावलाय लामायालाय मोजां गाज्रि नङा एकदम फुरा ओरैहाय भुटान बर्डार नांहैयो ओरै हाग्रा नांहैजोबहैबाय ओमफ्राय बे गामियावनो एसे
दै होफैदों आरोखि दै ओरैबायदि क्राइसिस जोंनि बिटिसि आवबो जोंनि बिटिआर आवबो ना बेफोरबायदि दैनि क्राइसिस अबस्था दं आयु आयु आं नोंसोरनो एसे खोन्थागोन दे बे भिडिअआवहाय थ' ब्लगखौ बावहायनो दोनथ'बाय बाय बाय हाखरा हाबैनो एसे मा मोनहैयोबा